दायो फाथो फोनो नागिरदों। फाथो जियार' दुब्लियाव दङ। नै फाथो जोलै बेगरा बेनो, नायना लादो नोंथांमोनहा। बेनो बेयावनो खुबैगोन हाया। नोंथांमोनहा नायदो, फाथोखौ बेयावनो खुबैगोन। नै राजा नोंथांमोन, नै फाथो खुबैनो नागिरदों जोङो। फाथो जियार' खुबैसिगोन जोङो बेयाव। नायदो हाया बेनो, बावनो खुबैगोन फाथोखौ। मोननै जोलै बेगरखौ नायना लादो। मा बियो जोलै बेगरा? नोंथांमोना नायना लादो। फाथो जोलै बेगर बेयो, बेखौ खुबैनाय जासिगोन हायाव। खांबाय जों फाथोखौ, नै जोब्बाय, खुबैखांबाय। रायजो राजा नोंथांमोन, फाथो जोलै बेगरखौ खुबैखांबाय जों दुब्लियाव। एबार ट्रेक्टरजों हालौसिगोन।